हेलो हेलो थम्स अप जी, हेलो हेलो, थैंक यू सो मच लाइक डन करने के लिए। हेलो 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 मोरा थम्स अप। थम्स अप तू मेरा वीडियो देखो ना, थम्स अप मेरा लॉन्ग वीडियो देखो प्लीज। हाउ आर यू थम्स अप, कैसे है? मोस्ट वेलकम थम्स अप, मोस्ट वेलकम मोरा। थम्स अप कैसे है बोलो, हाल चाल कैसा है, क्या कर रहा है? दारू पिया कि नहीं पिया है थम्स अप ब्रो? दारू? थम्स अप ने बोला ओके, थैंक यू सो मच। थम्स अप बोलो कैसे हाल चाल, क्या कर रहा है फिलहाल अभी? क्या क्या सब्जी खाया है आज? कौन सा सब्जी से खाना खाया है बोलो? मीट खाया कि नहीं खाया, चिकन मीट? कौन सा सब्जी खाया है? संसार दैमा थैंक यू सो माच, मस्ट वेलकाम संसार। मानो गाफैलाबायखो? गिदिर इमारजेन्सि गाब फिसा इमारजेन्सि गाब नङा। हा आंना माने मन' चेनेल नङा नालाय, मन' चेनेल नङिया फिसा इमेजन हरोब्लाना WT दानो आरोना, ओंखायनो गिदिर इमेजन हर। ओमफ्राय संसार मस्ट वेलकाम संसार ब्र'। ओमफ्राय एग्जामफोरा जोबगोना जोबाखै माब्रै? ओमफ्राय संसार ब्र' आंनि भिडिअखौ नायना होदोब्रा संसार ब्र', आंनि भिडिअ नायना हो। थम्स आपने बोला गुलु गुलु करता है अच्छा, गुलु गुलु। एमाव रानी हाय हेलो हेलो मस्ट वेलकाम लाइक डान थैंक यू सो मच एमाव रानी। संसारा मा होनदों बाय? अके अके संसार अके थैंक यू सो मच। बेनिफ्राय रन्जित हेलो हेलो, आंखौ सिनायदोंना दादा? प्रान्जित नोंखौ आङो सिनायदों सिनायनायालाय। आस्सा प्रान्जितखौ आङो बिबारनिफ्राय लिङोबाथ' नोङो बैनायसो जासिगोन आङो। बैनाय प्रान्जितखौ आं बिबारनिफ्राय लिंबा बैनायसो जागोन। ओमफ्राय एमावआ मा बुंखो? माथो फेस होआखै? फेस होआसैलै, माबा मा होनना बुंगोन, बारा साइज मोनाखैलै आं मोखांफोरखौ, सेमब्र सोमब्र दां मोखां बेखायनो फेस होआसै। ओमफ्राय जोंना अनन थेंक इउ सो माच। DH ब्लग हाय दादा नाम दाना हेलो हेलो DH माबोरै खबर सबर? ओमफ्राय जोंना टटेल प्रमोशन अफिसियेल हेलो एभ्रि वान जानि नाम दाना हेलो मस्ट वेलकाम टटेल मस्ट वेलकाम बरायबाय दे आंनि LB स्क्रिमाव गासैखौबो। DH खौबो बरायबाय। प्रान्जित थैस होननानै बुंबायलै, प्रान्जितआ थैसनो जै मैसो हारिनि। ओमफ्राय टटेला मा होनदों? प्रमोशन अफिसियेल फिन माइ लिंक नांलायलाया, मा होनो माबाखौ स्नेलखौनो खालामनांगोन दे आङो। लिंक नांलायलाया, फिन होनो हाबाय आं दे। लिंक नांलायलाया, चेनेलखौनो होबाय आङो नै। ओमफ्राय जोंना बिथराया मा होनना बुंदों? अन थेंक इउ सो माच। ओत्सबिया मा होनदों? मोजां आदा होनदों। अके बिथराय माबोरै, मा ओंख्रि जानायमोन? ओमफ्राय ओत्सबि मा ओंख्रि जानायमोन फंबाय? ओमफ्राय बिथराया मा होनदों? 4 लाइक दान थेंक इउ सो माच 4 लाइक दान होनायनि थाखाय। सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो। ओत्सबिया मा होनदों? नों नालाय आदा खबरा माबोरै आदानो? आंना खबरा मोजाङानो ओत्सबि। ओमफ्राय एमावआ अनावनो एमाव रानि मा ओंख्रि जानायमोन? जोंना प्रान्जितआ मा सनजित दिनैसो LB होदों नामा? ओंलै दिनैसो LB होदों आङो। ओमफ्राय रुकाम आसाम लाइक डान ब्र' थेंक इउ सो माच। रुकमा आसाम हेलो मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा संजीव गरी लाइव स्ट्रीम में, आपका स्वागत। एमा ऑन थैंक यू सो मच एवरीवन गाइस, सभी को थैंक यू सो मच मेरा संजीव गरी लाइव स्ट्रीम में आने के लिए। आप सभी को थैंक यू सो मच। जो मेरे से नया है प्लीज कमेंट कीजिए, कमेंट एवरीवन गाइस। कौन है प्लीज कमेंट कीजिए। माबानि खोनायोबा नोङो प्रान्जित? अनिलनि आरोना, अनिलनि कमेडि मोनसे डायलग आङो लोलाय नामा भाइरालखौ मोजां खोनासं जालाय नामा? ओमफ्राय जोंना UDG सार ने बोला 6 लाइक डान थैंक यू सो मच एवरीवन। प्लीज कौन है कमेंट कीजिए, कमेंट प्लीज 21 व्यूज प्लीज कमेंट कीजिए। एमाव मा होनदों? डिस्टार्ब जायो गुसु मैया आदसा। ओमफ्राय जोंना UDG सार ने बोला लाइक डान थेंक यू सो मच UD थेंक यू सो मच। सुमन बी अफिसियेल मस्ट वेलकाम। सनजित सालथायदा हेलो सुमन हेलो रायलाय नामा माबानायालै अनिलनियाब्रा रायलायथारलै। ओमफ्राय गोरिबा भाइराल ना मिनिफैबाय आरोना। ओमफ्राय UDG सारा मा होनो? अन थेंक इउ सो मच ओत्सबि ब्लग हेलो थैंक यू सो मच सभी को। ग्रीन थैंक यू सो मच। गरीबा लाइक डान थैंक यू सो मच गरीब ब्रो लाइक डान होने थाखाय। प्लीज कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस। जो बंदा मेरे LB स्क्रीन में है मुझे देख रहा है प्लीज 1 to कमेंट करो, 1 to लाइक बनता है और प्लीज कमेंट करो।
आप लोग कमेंट करेगा ना तो मुझे पता चल जाएगा आप लोग मेरा एलबी में है और आप लोग मुझे सपोर्ट कर रहा है और आप लोग का नाम भी मैं मिलेगा ना, इसलिए आप लोग का भी मैं जान पहचान हो जाएगा। इसलिए प्लीज़ जो भी मेरे एलबी स्क्रीन में है मुझे देख रहा है कमेंट कीजिए। गरीब हंस रहा है, यूडीसी सर ने हंस रहा है, सुमन ने बोला लाइक डान, थैंक यू सो मच। सुमन ब्रो मा ओंख्रि जानाय, गरीब ब्रो मा ओंख्रि जानाय, गरीब हालेवाखै नामा बोरै खोथिया सोथिया जौना जौवाखै, खोथिया फुनोबा आंखौ लेंहर गरीब। ओमफ्राय जोंना ओसडिया मागो आं जोंबो लोगो जादो आदानि लोगोफ्रा नारा ओं एभ्रि वान गाइस प्लिज नै जोंना माबा डिएचजों ब्लगजोंबो लोगो जा, डीएच ब्लॉग के साथ भी फ्रेंड हो जाओ, जो नया है डीएच के साथ, जो भी नया है। हम लोग का सर ने बोला, यूडीजी सर ने बोला है ऑन सुमना मादो रावबो ब्लू गैया माथो सनजित, रावबो ब्लू गैया माथो सनजित। ओं ब्लू माने रावबो बियाखैना आरो आंखौनो रावनोबो होथ'वाखै। ओमफ्राय जोंना सुमना नोंनासो ब्लू दङ, यूडी सारा अन ना, थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय, थेंक इउ सो माच। यूडीजी सार अन रहने के लिए थेंक इउ सो माच। सोर दङ सारने अन, थेंक इउ सो माच, थेंक इउ सो माच सारने हास्राय। सुमना माखौ होनबा बयबो गोदानसो ना, गोदानथ' दा आंजोंथ' फुरानासो, ओमफ्राय नोंजोंसो गोदान नामाथाय। गोदानब्ला नोंजों सोरसो गोदान नोङो नाम मेनसन खालामनानै डाइरेक्ट बुंबानो जाबाय, होमबानो आं ब्लु होनो हागोन। ओमफ्राय जोंना गोरिबा अन, थेंक इउ सो माच गोरिब ब्र'। ओमफ्राय डिएच थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय, एमाव थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय। ओमफ्राय सन्थला फैदों जोंना मस्ट वेलकाम सन्थला ब्लग 011 अन, थेंक इउ सो माच एमाव अन, थेंक इउ सो माच। सन्थला ब्र' माबोरै खबर सबर मा खालामबाय दङ, मा ओंख्रि जानाय मोनसे खोन्थाहरदो दे जोंना ब्र'। हम लोग का सर ने हंस रहा है और सर ने ऑन, थैंक यू सो मच। सर ने बोला देख रहा है मुझे, थैंक यू सो मच सर, मेरा एलबी स्क्रीन में मुझे सपोर्ट करते रहने के लिए। और एवरी वन गैस प्लीज़ कमेंट कीजिए कौन कौन है मेरा एलबी स्क्रीन में, कौन कौन है, मुझे कौन कौन देख रहा है, प्लीज़ कमेंट। सुमन जोंना बर'आ मा बुंखो, अखा हादोंना नोंसिनिथिं? ओं ब्र' सुमन जोंनिखै अखा हादोंमोन, ओमफ्राय दायो गैला आरोना फाग्लासो, अखायानो दसेनो हायो दसेनो हाया, दसेनो हायो दसेनो हाया आरोना। ओमफ्राय दायो अखा गैथ'आ आरोना, दायो खोमसि आरोना, एसे बोरैबा खोमसि आरोना बोथोरा। ओमफ्राय यूडीजी सारने बोला है अन, थेंक इउ सो माच। गोरिबा अन दं आरोना, थेंक इउ सो माच गोरिब अन थानायनि थाखाय। ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामनानै एसे सापर्ट खालामदो लोगोफोर, बर'जों बर' आरोना। सन्थलाया मा होनखो जोंना, आं डिउटियाव दङ जिरायना आदा, ओंख्रिया आलु फान्थावसोमोन दा। आदसा अके गोथाव आरोना आलु फान्थावानो। जोंनाबो गैयालै माबासोमोन जोंना, मा होनना बुंगोन, आलुजों पटलसोमोन आरोना। आं मिस्ट्रि मावहैदों नालाय, मिस्ट्रि मावनो ओंखाम लानानै थांखादोंमोन आङो, आलुजों पटलसोमोनलै, जेबो गैयामोन जोंहा। ओमफ्राय जोंना उज्जवला अन, थेंक इउ सो माच। जग रक सदन ब्र' थेंक इउ सो माच उज्जवल सार। जोंना एमाव रानिया मा होनदों, आगै सन्थला मा खबर नामदों। सुमना मा होनदों, हेलौ सन्थला होनदों। गोरिबा अल' नामा, अल' नामा होनखो। ओमफ्राय एभ्रि वान गाइस प्लिज कमेन्ट। एमाव रानिया आफा मा खबर आंखि नामदों। गोरिबा मिनिबाय आरोना। गोरिब र' नोंसिनिखै अखा हागोन ना हायाखैब्रा, अखा गोरिब मोनखैथ' बिराद हाग्रा नुदोंलै आङो, बिराद एम्बु बंग्ला मोनगोन बायदि मोनदों आङो। ओमफ्राय जोंना माबाया डिएचआ सस्रमा हरबाय आरोना आंनो। ओमफ्राय जोंना गोरिबा अन, थेंक इउ सो माच, थेंक इउ सो माच आरोना। अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोर, रोजा रोजा साबायखर। सोर दं कमेन्ट खालामना होदो दे। गोरिबा मा होनदों, गैया अखा होनदों, अखा गैया आरोना। आदसा अखा गैया, एम्बुलै गोरिब एम्बु। ओमफ्राय जोंना सुमना मा होनदों, एम्बु ओंख्रि दं ना होनदों, एम्बु ओंखारदोंना होनदों। एम्बु ओंखारदोंना ओंखाराखैथाय, जोंनिखैथ' एम्बुआनो गैयालै, जोंनिखै एम्बु मोनालै, जोंनि बे जराव एम्बु गैया बाला। ओमफ्राय एमावा मा होनदों, ओत्स बि आगै मा खबर नामदों। गोरिबा अन, थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय। एभ्रि वान लोगोफोर, गोरिबा अन। गोरिब बर'नाथ' बिराद फख्रिया गुवारथारलै गोरिब र', मा ना दंब्रा गोरिब र', कमलकाट ना बिदै गोनां दंना गैया, कमलकाट ना बिदै गोनांबा जानो थांगौमोन आङो। ओमफ्राय जोंना गोरिबा अन, जानो एम्बु होनदों। गोरिब एम्बु जानांगौरा, आं मुगैयोलै एम्बुखौ जानो, मिथिबायना। ओमफ्राय ओरैनो आङो मोनसेफोर जायो आरोना, फेन्दा मोनसेफोर जायो, आं मुगैयोलै बोरैबाबा।
आं हमनोबो बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय जोंना डिओसआ मा बुंखो एमावरानि मोजां नोंनालाय होनना बुंदों एमावरानिया मा होनखो सोमोन बि आगै नोंबो फैबाय नामा होनना सोंदों ओमफ्राय गोरिबा फै होनना बुंदों ना अके थांगोन र' गोरिब थांगोन गोसोनायफोर थाबा गोरिब थांथारगौमोनलां नोंसिनिखै ओमफ्राय जोंना सोमोना मा होनखो एम्बु जाजोब्बाय नामा नोंसिनि गामिनि नों गामिनि दा ब्र' जोंनियाव एम्बुआनो गैखाया ब्र' जोंनियाव माने माइबो बारा गाया दै जोंनिया टाउन एरियासो गोलैयो नालाय जोंनिया दुब्लि गैया आरोना लोगोफोर सोमोन ब्र' जोंनिया दुब्लि बारा गैया ओमफ्राय नै ओरै साइडआव दुब्लि दङ ओमफ्राय दंग'नि दैजों माइ गायो आरोना जोंनिखै दुब्लि दंग दङ माने टाउन एरिया नालाय जोंनिया एसे खम आरोना हो बारिसो नागिरनांगोन एम्बु नागिरोबा ओमफ्राय हार्स आ गया हार्स बांसल आ गया हेलो हाय बोल रहा हाय हर्ष मोस्ट वेलकम मेरा संजीव गैरी लाइव स्ट्रीम में आपका स्वागत है हर्ष बोलो कैसे है ब्रो आप कहाँ से है थफेरा मा होनदों एमबि गैला आदसा थफेरा एमबि गैला ना बबेनि गोरिबा नामदारना गोरिबा बबेनिनो अनिलनि बायदि लायनाय जासिगोन बे ओमफ्राय जोंना सुमोना मा होनखो एमाव सना फैबाय खबर मोजां ना होनना बुंदों एमावआ मा होनदों दङहाय सना गेजेरावनो होनना बुंदों डिओसआ नाम्बार आरोना ओमफ्राय जोंना उज्जवला हास्राय आमलका उज्जवल सारनि हास्राय ओइ जोंना प्रानजितआ बहा खारखोब्रा ना दङसो ओमफ्राय जोंना बिबारा फैबाय नै हेलौ दादा हेलौ बिबार हेलौ मस्ट वेलकाम बिबार ओमफ्राय एमावरानिया मोजां कि सुमन नामदों हम लोग का सर उज्जवल ने ऑन थैंक यू सो मच सर मेरा एलबी स्क्रीन में आप है और कमेंट करते रहने के लिए थैंक यू सो मच और एनी अदर पर्सन जो पर्सन कमेंट नहीं कर रहा प्लीज़ कमेंट कीजिए और मेरे से बात कीजिए जान पहचान कर लीजिए मेरे से हम लोग का उज्जवल सर ने ऑन थैंक यू सो मच सर तो फिर हमारा जुथा ओमफ्राय सुमोना मा होनखो एमाव सा लोंबाय ना होनना सोंदों जोंना गोरिबा अन आरोना थेंक इउ सो माच ओइ गोरिब र' माथो नोंखौ हिन्जाव लाहां होननाय खोनादोंब्रा गोरिब हिन्जाव लाहां होननाय खोनादों माथो माइ गायनो ओमफ्राय अके होनना बुंबाय आरोना ओं ब्र' ओमफ्राय जोंना डिओस हार्डबाय ओमफ्राय प्रानजितआ अन अके प्रानजितआ दं आरोना नायखुमादोंसो मोनाब्रा ना माबोरै थफेरा मा होनदों आं गोरिब नों बहानि होनना सोंदों नै उज्जवलनि हास्राय सारने टटेल प्रमसना खारखो ना माखोब्रा ओमफ्राय जोंना मा जाखो माथो नांथ'वा ना आदसा उज्जवल सारने अन थफेरा मा होनदों बिबार जुथा नामायनो जुथा ओमफ्राय सुजाया अन ओमफ्राय जोंना एमावआ माखो ओइ मैसो नोंना मेगना बहा थांलाय फैलाय जाबाय थादों आंना मेगना बहा थांलाय फैलाय जाबाय थादों माने आं एखे नाहरदोंमोनलै एखे माने सोरबा गाबज्रिहरनाय बायदि मोनदों आङो सिनायनाय बायदि मोनदों आरोना सोरबा सिख्ला सासे नाहरदों आरोना आङो ओमफ्राय जोंना आं साहा लोङाखै सोमोनांबाय गोरिबा मा बुंखो टफि आदै नों सफि आदै आं बिस्वनाथनिसो नामदों बिस्वनाथनिनो गोरिबा बिस्वनाथ सारियालिनि ओमफ्राय जोंना सोर दं थफेरा मा होनदों दे होनना बुंबाय आरोना थफेरा मा जोंना दे होनबाय आरोना सोर दङथाय ओमफ्राय जोंना एमाव रानिया मा बुंखो मा नुहुरखो मैसो मा नुनो सेंग्राफोरनि मेगनालाय आरो माखौ नायो सिख्लाफोरखौसो नायो ओमफ्राय बेनिलाय सोरखौ नायबावनो दा मा होनो रायजोफोर सेंग्राफोरनि मेगना माखौ नायनो सिख्लाफोरखौसो नायो दै 2000 बिटिआरनि जिके नलेज नायगोना नायाखै नोंसोरो लोगोफोर ओमफ्राय जोंना मा बुंखो थफेरा मा आंलाय क'क्राझारनिसो सानदों होनना बुंबाय आरोना क'क्राझारनिसो सानदोंमोन आरोना ओमफ्राय प्रानजितआ माखो सनजित आं नोंखौ हाबा जानाय बायदिसो मोनदोंमोन हाबा जानाय बायदिसो मोनदोंमोन होनना हाबा जानाय बायदि मोनलाबायनाङाब्रा
एथ' सिंगि लाङो रावबोआनो गैया नायसनथाराखै। ओमफ्राय जोंना टपिकआ मा बुंखो एमावआ मा बुंखो सरि एमावआ टफि सना फैबाय नामा सना होनना बुं बिबारा मा होनदों मा खबर दादा सनजित खबरा मोजांलै बिबार आंना मोजांलै बिबार नोंनालाय मा खबरलै बिबार टपिकआ मा बुंखो आं हले बाजै मोनखोसो नायो दा बाजै मोनखोसो नायो आरोना दानि जुगाव आरो बिदिनो आरोना मा बुंनो आरोना अलराउन्ड जानांगौलै अलराउन्ड आंथ' अलराउन्डसो ओमफ्राय जोंना गोरिबा अन बिबारा मा होनदों लाइक दान थेंक इउ स' माच प्रानजितआ जोंना अन ओइ प्रानजित ब्र बोरैब्रा खबर सबरालाय बिबार आंनि भिडिअ नायनो होननाया नायाखैदांलै बिबार हराव उन्दुनायाव मा होनना बुंगोन मेथाइखौ अन खालामनानै उन्दुलांब्रा मेथाइखौ खोनासंनानै रोसो रोसो मोनलायलायगोन नों आंनि मेथाइ खोनासङोब्ला ओमफ्राय उन्दुलांदो जोंना टपिकआ मा बुंखो जोंना सोरना फिथाइफोरा सोरना फिथाइफोरा बेखौसो नोजोर होयो आदसा फिथाइखौसो नोजोर होयो आरोना फिथाइखौ आरोना आदसा ओमफ्राय जोंनाथ' बिराद मा होनदों ओं एमाव होनना बुंदों आरोना ओमफ्राय एमावआ मा होनखो सनजितआ हाबा जाखानायसो मैसोआ होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंना प्रानजितआ मा होनखो बिराद मोजांलै सनजित होनना आदसा बिबारा मा बुंखो दा उनाव नायगोन दादा मैया ना दाख्लैनो बुंदोंमोन आरो नायगोन होननानै बिबारा ओमफ्राय नायाखै बेनिफ्राय जोंना माबाया एमावआ मा बुंखो बुं सना टफि होनना बुंदों टपिकआ मा होनदों एमबि सोना हरलाय दा एमाव रानि टपिकआनो एमबि सोना हरना बुंदों एमबि गैला ओमफ्राय जोंना बिबार आगै सना होनबाय आरोना बिबारालाय माबा दिनै खाबजाया जाखोब्रा बिबार एसे मिनि खुसिबो नुवासै माथो आं दिनै ओमफ्राय जोंना सनजित आं नोंनियाव कमेन्टल' हरदों दाना सनजित आं नोंनियाव कमेन्टल' हरदों दा मानो कमेन्टल' हरनांगौब्रा ओमफ्राय जोंना एमावआ मा बुंखो गांजेमा आगै सना होनना बुंबाय आरोना ओमफ्राय एमावआ मा बुंखो गांजेमा आगै सना होनबायना बिबारा मा बुंखो नायबाय दादा गोदान होनायखौसो नायाखै आदसा ओमफ्राय जोंना प्रानजितआ दुलुर सना होननानै हादरबाय टपिकआ मा 30नि होनना बुंदों आरोना 30नि हरना मोनो 30नि बेनिफ्राय जोंना बिबारा मा होनदों आब' अनामिका होनना बुंदों टपिकआ मा होनबाय बिबाजैफोरनिखौसो आदसा बिबाजैफोरनिखौसो आरोना हाबा जागोदानासो मोजां जायोलै ओमफ्राय जोंना आं मेथाइ जादों सनाफोरना मेथाइ जादों ओमफ्राय टपिकआ मा बुंखो गामिनिफोरनिखौ आदसा गामिनिखौसो नायबाव आरोना देनजारलै नों होमबा ओमफ्राय बिबारा मा बुंखो मिनिनो ओंखाराखै दादा आदसा टपिकआ मिनिनो ओंखाराखै आरोना मानोलै होननानै टपिकआनोसो होनलांबाय सरि माबा बिबार मानोलै बिबार ओइ बिबार फैब्रा बे बड'फायाव फैयानो नोङो बड'फायाव आं दानि ओरै फैदोंमोन ना साब्रै साबासो सिख्लाफोर दं आरोना इबायदि आथिं हेबलायलायनानै मेथाइ जागासिनो दं सिख्लाफोरा बड'फायाव फै बिबार मम' लानानै फै एल बि होनो सानैजों जोंहा ओमफ्राय जोंना मा मेथाइ होनना बुंदों मा मेथाइ दा होनदों आरोना आदसा मा मेथाइनो ओमफ्राय एमावआ मा होनखो सनजित मैसो हारिनि आदसा मैसो हारिनिखौ नाङालै आंनो प्रानजित मैसो हारिनिया गांगानो रोंमारालै प्रानजित गांगा होनोनो हाया मैसो हारिनिखौ ओमफ्राय प्रानजितआ सनजित नांबाय आरोना ओमफ्राय बिबारा मा बुंखो जोंना मानो थाङोब्रा आंलाय मानो थांगोनब्रा मानो थांनो दे फैना होमबालाय प्रानजित थानायखाय मानो थांनो होनफ्लाबायलै नै आद्रासो थाबाय माथो जों
आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा होननाय बोरैमोनलाय मेथाइआ बिदि जासिगोन होनबा बिबार ओमफ्राय एमावा मा बुंखो बुजिया बुजिया जादों बुजिया आदसा नों बुजिया जानायखायनो बुजि जालांबायलै एमावरानि जोंना सुमिता मा होनदों सालथे हेल' हेल' सालथे मसुर गाहाम थेंकिउ स माच सालथे बिबारा मा बुंदों बिदि थांना एलबि होबा सेस खामजाखागोन आं आदसा बिमा बिफाखौ बिराद गियो आरोना नोंसोरो आदसा आं मोनसे खोथाखौ हमनो हाया आरोना मानसिफोरा बिराद बिमा बिफाखौ गियो ओमफ्राय बिमा बिफानि पारमिसन लायालासिनो मानो सिरि सिरि खामानि मावखुमायो जेनेबा हमना ला सोरबा सेंग्राजों रायज्लायखुमानाय सोरबा सिख्लाजों रायज्लायखुमानाय हमनानै ला बिदिनो अबेबा अबेबायाव थांखुमानाय ओमफ्राय ओरैनोबा बिमा बिफाखौ गियो आरोना ओमफ्राय जोंना थार्ड टपिकआ मा बुंखो हराबा नुनाय आंला एमाव रानिनो हराब्ला नुनाय नंला होनदों आरोना एमाव रानि हराबा नुनाय नंलानो 13 केजि लाइक दान थेंकिउ स माच सालथे एमावा मा होनखो ओइ फाल्थु मैसो होनदों आरोना बिबारा मा बुंखो दादा आद्रा थाबाय हसायैनो नों आद्रा दा बिबारनि मेथाइआ मोननै आरोना मोनसेया जाबाय आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा बे मोनसे आरो मोनसेया जाबाय मा होनना बुंगोन हाबा जाब्लाबो आं नोंखौ बोरैमोनलाय बिबारा मिनिबाय आरोना प्रानजितनि मेथाइआ ओरै जासिगोनब्रा हाबा जाब्लाबो आं नोंखौ आं बावनो हाया होननायाब्रा हाबा जाब्लाबो आं नोंखौ बावनो हाया होननाया बोरैमोनलाय मेथाइआ आं बारा रोङालै जोंना बिबारा खारबाय प्रानजित होनबाय आरोना एमावा मा बुंखो मानो आगै फथि नांबाय आरोना टपिकआ मा होनदों हरलाय थाब एमाव रानि नामदों सुमिता मा होनदों सालथे लायाखै नामा दा सानदों ओइ सालथे मैया माइब्राजों लादों आङो डाइरेक्ट भिडिअ बानायदों आं सालथे भिडिअखौ इदिटिं खालामनो मोनाखै दा मोनायाव भिडिअखौ इदिटिं खालामनानै गाबोन फुङाव आगारगोन आं सालथे माबानि एकदम दाउ लकेलजों माइब्राजों लोंदोंलां सालथे बारा इन्ट्रेस्ट खालामनो हायासैलै सालथे हरनि 11:30 लोंनाय जाबाय माबाखौनो माइब्रा रोसिखौनो ओमफ्राय माबोरै इन्ट्रेस्ट खालामबावनो इन्ट्रेस्टखौनो खालामनो हायासै ओमफ्राय मा होनना बुंगोन बिबारा खारबायलै प्रानजितआ दादा गैलानो प्रानजितआ खारलाबाय नामा दङ हाबा जाब्लाबो आं नोंखौ आं बावनो हाया ने बोरैमोनलाय नोंखौ आं बावनाय नङा आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा ओमफ्राय जोंना मा टपिकआ मानो एमबि गैला बा होनना आदसा माबानि एमबि गैला ने ओमफ्राय जोंना सालथे लोमजानासो दं आं सालथे आदसा सालथे माबोरै लोमजालायखो सालथे गावहा सालथे अखा सिजागासिनोबा अखा सिजा खामानि मावदों सालथेलै मा बुंनो नै आंहा गारामानो माबायाव सालायाव सिथर जादोंलै बाला आंहा आद्रासो थाबाय माथो जोंनि मेजेंआ गैलालै मोजां मोननायखौ मोनला नालाय बिदिनो खनलाबायबाय आङो ओमफ्राय जोंना टपिकआ मा बुंखो आंना गथ' गोनांबाबो आं नोंखौ बावनो हाला आदसा गथ' गोनांब्ला बावनो हाला आरोना बोरैथो बावनो हानोब्रा गथ' गोनांबाबो घटनाया जोंना এবि फैदो आरोना नै 14 लाइक दान आदै थेंकिउ स माच এবि ओमफ्राय जोंना सुमिता मा होनदों बोरै सिथर जाखो सालथे बोरै सिथर जागोनथाय फिसालै ओरैनो बिदिनो माबा हारसिंनो हामोलै आंना बोरैबा सिथर जादों हारसिंनो हामो बियो ओमफ्राय बिबारा मा बुंखो थांबाय दादा गैला प्रानजितआ बेरायनो आदसा थांबाय ने दे जेबो नङा टपिकआ मा गाबबाय आरोना टपिकआ गाबनालै मिनिबाय आरोना मा बुंनोब्रा आद्रासो थाखागोन ना बेलै बे मुलुग संसारानो उल्थालै मिथिबायना उल्थाब्रा मुलुगानो नों जायखौ गोसो बेखौ मोना नों जायखौ गोसोथोआ बेखौसो मोनो नों जायजों रुजु रुमु संसार जानो सानो नों बेखौ मोना नों जायजों संसार जानो गोसो नों बेखौसो मोनो आरोना उल्था आरोना मुलुग संसारानो उल्था ओमफ्राय बिबारा मा बुंखो मा ओंख्रि जानाय दादानो ओंख्रिया आंना माबासोमोनलै आलुजों माबासोमोन मा होनना बुङो बेखौ
माबालै बियो गोलाव गोलावा मा बुङोमोनलाय बावबाय आं नामखौनो पटलसोमोन आलुजों पटलसोमोन फुङावनो संनाय आरोना आंनालाय आरो खामानि मावहैनायाव लाना थांनायमोन ओमफ्राय ओरैनोलाय न'आव अनला माबा माबि बेदर सेदर संदोंलै न'आव आंथ' खामानिसो मावहैदोंमोन नालाय ओमफ्राय सुमित सालथे मा बुंखो बिरि बिदै फोनना ला सालथे हामगोन आदसा बेरे बिदै आरोना बेरे बिदैयानो गैयालै सालथे जाहानाव फाग्लासो माइब्रा बिदैखौ फोनबालाय सालथे एसे लोंस्रोबासो हामगोन बायदि मोनबाय आङो नोंगौथ' दादा उल्था संसारा उल्था जोंसो सिदा बानायना लानांगौ दै ओमफ्राय एबिया मा होनदों सनजित आदै हिनजाव नांसिगौमोन होनदों आं हिनजाव खेलान्दा आदसा एबिया माथो एबि हाबा जाखानायसो होननानै खोनादों माथो आं नोंखौ ओमफ्राय बोरैथो हाबा जाखानायनो बोरैथो हरनो हानोब्रा खेला माबा मा होनना बुंगोन हिनजावा होसोबानोथ' आंनि हौवानो हिनजाव थाखानानै हरदों होननानै खेला हासिब लाना होसोबानोथ' ओरैनो दानि दिनाव सेन्देलनि माला गानहैयो गिनांगौलै गिनांगौ दानि जुगाव ओमफ्राय बिबारा मा होनदों गाव गाय खालामना लाबानो उल्था जायोब्रा दादा गावगाय खालामखायालै गावगाय खालामनाय नङा उल्थाखाब्रा गावगाय माने एसे भगबाननिबो नांदेरनाय थायोलै मिथिबायना भगबाननिबो नांदेरनाय दं आरोना गावगायथ' खालामना लाया लानायालाय भगबाननि नांदेरनायबो थायो सुमितआ मा होनखो माइब्रा बिदैया जाया साले आदसा माइब्रा बिदैया जाया आरोना आं माइब्रा बिदैखौसो लोंना होनो सानबाय एसे जायाबाबो जाहैनायनि एमाव रानिया मा होनदों टफि आगै सोरजों कमेन्ट गेलेदों होनना सोंबाय नै जोंना सोराङा हाय आंनि सना नांबायना नै सोराङा ओइ सना होनालै आबौ सना एबि होनना आदसा आबौ एबि होनदों आरोना ओइ जानला मानला दाना सना रुफा होनजालालै भाइरेल जागोनबो बाला खारखुमालायनो गोनां जायो मिथिखायो नुबाय भाइरेला मायदि गिनांगौ हले गिनांगौ जानला मानला नंला दानि दिनाव आंथ' बिराद गियो दाना ओमफ्राय जोंना एबिया मा होनखो होदस फाग्ला सोर बुंनाय आदै नोंनोलाय नोंसिनाव होनदों आं हिनजाव खेलाना नों नांसिगौ होनदों आं आदसा हिनजाव नांसिगौ आरोना मोनगोन आदै मोनगोन हाब खोनादोंलां हिनजाव दंख'नायसो होननानै खोनादोंमोन आरोना आदसा दिनैसो नोंनि खुगानिफ्राय खोनाबाय आरोना दिनैसो आदसा हिनजाव गैया आदसा मोनगोन र' मोनगोन बिबारा मा होनखो खासिखौ उफाय गैया जाना खालामनो गोनां जायो ना दादा खायसे खायसे उफाय गैया ओमफ्राय जोंना मा होनो एबिया एस डि आइ लाभ इउ नांबाय आरो एस डि आइ लाभ इउ होनोलै नै ओमफ्राय जोंना मिनिबाय आरोना एस डि आ ओमफ्राय थफिरा मा बुंखो हराबा थादो एमाव रानि सनानो हरा बुंनांगौनो एमाव रानि थफिरामनो सुमिता मा होनखो एस डि बाजै सना सुमा होनदारना ओइद सालथे सुमा ओमफ्राय जोंना सोराङा मा होनदों ए बि पि हाय मा खालामदों होनदों ओमफ्राय जोंना ए बि पि आ मा बुंखो जोंना एस डि खौ लानोसै आं खेला होनबा ना एस टि ओं एस टि लादो एस टि खौनो ओमफ्राय जोंना बिबारा मा होनदों खायसे नङाले खासि नङाले दादा नों फरायानो खासेसो लिरबाय नालाय आंबो उल्था फरायफ्लांबाय आरोना लिरनायनि इदि लिरबायबा नोङो ओमफ्राय जोंना एबिया मा होनदों एस डि आंखौ थोला बुंनानै मा बुंखोब्रा गियो नामा सना होनजानो सनजित ओंब्रा गियोथ' आरो ओमफ्राय जोंना एमाव रानिया मा होनखो माथो सोरजों कमेन्ट खालामदों फेसबुकआव ना बुरि बिबाजैखौ फरायलायबाय टफि आगै होनदों आदसा ओं होदस बा एबि नों देनजारलै देनजार होनबाय हले खाथ्रालै नोङो ओमफ्राय सोराङा देनजारलै ओंब्रा आं सना होनजानो गियो ओमफ्राय सोराङा मा होनखो এবि बैथाला नांबायलै सेसलै बोरैबा थास' दांदेरनायसो होनबाय आरोना ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो दादा एल बि होला ना नों बारा दानिया ओं बिबार आं एल बि होबांला माने दिनै होदों आरो माने गोबावजों एल बि होगोन सप्तानैनि उनाव खनसे होगोन आरोना बिबारा मा होनदों दादा सनजित नोंलाय माला हाबा जागोन दादा
बिबार दानो हाबा जाया मिथिबायना बैसो गोरलैयाव हाबा जाबाथाय फिसा फिसौफोरा माने दिमाग गैयि जायो आरो ना माने जेनेबा हमना ला नोङो नारेंखलखौ जुदि नों गोरलैयाव जायोब्ला नारेंखलखौ मोजां मोदोम मोनजानाय नङा नोङो जुदि नारेंखलखौ नोङो रानानै जायोब्ला नों एकदमबारे मोदोम मोनजागोन आरो ना थिग बेबायदिनो जुदि नोङो गोरलै बैसोआव जुदि हाबा जायोब्ला गथ'फोरा मेलेम गोनां जाया आरो ना माने गला टाइपनि जायो आरो ना बेनिखायनो हिन्जाव मानसिया मिनिमाम 22-23 बोसोर जानांगौ हौवा मानसिया मिनिमाम 25 बोसोर जानांगौ होमबासो हाबा जानांगौ अब्ला बिसोरनि गथ'फोरा माने मेलेम गोनां जायो आरो ना लोगोफोर आं बुंनाय बाथ्रा ना बेखौ साइन्टिस्टआनो बुंनाय आरो ना ओमफ्राय थफेरा मा होनदों बिदि नङालै एमाव रानि सना नांबाय आं एमबि सोना होनोसै थिनदों नोंखौ नांबाय एबिया मा होनो एस डि सना दासो जादों दा गोसोखौ गोजोन मोनलायदों आं नांबाय एसटिया सनजितआ आंनिनो बोराय लोगोफोर होनबाय आरनानै बिबारा मा होनखो बिदिसो होना मिनिबाय सालथाया मा होनदों सालथे आं अनिलजों टिउसन लानोसै आदसा अनिलनिया अनिलनियालै अनिलनिया होनलायथारो नामा बहा मेलेम बिजिनि एलबि मालिकनि नाम्बारै ओमफ्राय बिबारा मा होनदों नोंलाय बेसे बोसोर जाखो आं बारा जायाखैलै दासो 25 जाबाय आङो 26 जानो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय थफेरा मा बुंखो एमाव रानि सना नांबाय राधे राधे 15 लाइक दान थेंक इउ स' माच राधे राधे दिदि राधे राधे श्याम दिदि राधे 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 हाउ आर इउ डियार दिदि मेथिगु बताओ कैसे दिदि ओमफ्राय थेंक इउ स' माच राधे राधे दिदि सोरांनि बोला सुमित दिनिया मानसिफोरा उन्दै उन्दैसो जायो फाग्ला होनना सुमित दानिया मानसिफोरा उन्दै उन्दैसो जायो आरोना बे उन्दै जानायखौथ' गथ'फोराबो उन्दै मेलेम जला नालाय बिदिनो गला जाला जोब्बाय आरो ना संसारानो गला जाजोबसिगोनसो आरो बोसोरबानि उनाव गला जाजोबसिगोन मिथिबाय दिदिनो बोला राधे राधे एपिनि बोला सनजित एसे दंना ओंलै एसेल' आरो बारा एबार गला जालांजोबसिगोन र' बारा दिन गैला आरोना ओमफ्राय जोंना दिदिनो राधे राधे मा राधे राधे सुमिता मा होनखो सालथे औ राइट खोथा 21 आरो 22 बिदियावसो हाबा जानांगौ सिख्लाफ्रा ओंब्रा बिदियावसो हाबा जाखानांगौ दाना 18 बोसोर माने बारायबायलै जोंनियावसो मा मिथिया जों इण्डियान गभर्नमेन्टआ 21 बोसोर खालामखाबायब्रा सिख्ला मानसिया 21 बोसोराव हाबा जानांगौ होननानै खालामबाय दे जाय मानसिया सिख्ला मानसिया मेट्रिक पास जानाय बैसोआ 21 बोसोर ओमफ्राय सेंग्राया मेट्रिक पास जानाय सेंग्रानि बैसोआ जिखुनु हमना ला 22-23बाबो जागोन अब्ला बिसोर मानसिया जुदि कर्ट मेरेज खालामबा 50,000 मोनोब्रा दायो ओमफ्राय राधे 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 कृष्ण राधे राधे सोराङा मा होनदों सनजितआ 28 जाबाय नामा आं 28 गाहाम जायाखै ओमफ्राय राधे राधे आइ एम अल्स' फाइन थेंक इउ स' माच दिदि राधे 15 लाइक दानदों थेंक इउ स' माच जोंना गितिका 15 लाइक दानहोनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिबारा मा होनदों रावजोंबो रायज्लाय जाला ना दादा दानि दिनाव भाइरेल जायो ओंलै रावजोंबो रायज्लाय जागला ओमफ्राय जोंना सोराङा 35 जाबाय होननानै मिनिबाय आरोना ओमफ्राय एस डि बाजै होनना मिनिबाय जोंना सुमित सालथेया दिदिनोब्ला राधे कृष्ण थफिरा मोनो नों उदालगुरिनिमोन नामा सनजिदों थफिरा आं उदालगुरिनि दिदिनोब्ला राधे गितिकाया मा होनदों मायाव गला जाखो सनजित खर'फ्रा थिग नंला माने खर'फ्रा गला जाबायब्रा ओइ नारेंखल कलटं होननाय बायदि जाजोब्बाय मिथिबाय नारेंखला जुदि कलटं माबा होनथ'ला दे आङो दानो भाइरेल जागोनलै आंबो होननोसो गिग्रा जाबाय एबिया मा होनो गितिका सना फै सनानो राधे दिदिनोब्ला राधे थेंक इउ स' माच अनरेनेक्लि दिदि गितिका आब' अंखि नोंबो फैबाय नांबाय सुमिता राधे एबि जिउ होननानै गाबबाय नै गितिका राधे दिदि राधे सोराङा मा बुंखो जोंना सनजित नोंहासो थाब हाबा जायाबा गला जागोन जों गला जायाब्रा आजिखालि नै माबासो लानोसै आं नाइट उइनार ओंखारबावबायसो नाइट उइनार ओमफ्राय राधे गितिकाया मा होनदों सुमित आगै इंखि नामदों आरोना अके थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच एबिया मा होनदों गितिका आंनि बिखा सना होनदों राधे दिदि थेंक इउ स' माच थफिरामनि बोला एमाव रानि अल जास्ट दैमारिसो नामालै नामदों मिथियालै माबाया सोरथाय दिदिनि बोला अन थेंक इउ स' माच सोरा मा होनो सुमित आगै लादो टिउसन लादो नामदों आरोना
आंजों लाफैलै आंसो गोरोंसिन अनिलनिखाय ओमफ्राय राधे राधे गितिका आब' मा खालामदों होनना बुंबाय राधे श्याम अन थेंक इउ स' माच अन सनजित हिनजाव नांसिगौमोन होनदों आं नै हिनजाव खेला होनदों आं र' दै हिनजाव माबोरै फथायनांगौ बिनिसो भिडिअ लाना फैग्रा जासिगोन आंबो र' ओमफ्राय सोराङा मा बुंखो जोंना आंनिबा भाइराल जागौमोन आदसा बिब्र' मोनगोन थफेरा मा होनदों 30 इयार्स जाबाय होनना बुंदों आरोना गितिकाया मा बुंखो सुमित आगै ओंखि दं ओरैनो होनदों ओमफ्राय एमाव मा होनदों सनजित लबिया 5 लाख ना मा बुंखो मा बुहरखो 50,000 ना मा बुंबाय ओमफ्राय जोंना गितिकाया मा होनदों एमाव रानि आब' ओंखि नांबाय सुमिता मा होनखो एसटि बाजै औ लागोन अबेनियाबा खारखुमागोनसो दां नों लोगो मोनाखै आं होननानै मिनिबाय थफेरा मा होनखो आलासि जाफैनाया थांबाय सनजित होनदों आलासि जाफैनाया थांबाय सनजित आलासिया आङो रङियाव थांनाया फैबाय ओमफ्राय मा होनो सोराङा मा होनदों आंहा आफानियावसो खारस'नहैनोसै बथलबासो लाना होनदों आंहा एपिनियाव आदसा एबिनियाव बथलबा आरोना आयु बथलबाल' सोराङा सुमित बिबि नाम्बार एबिया मा होनदों एमाव रानि सना आइ लाभ इउ होनना बुंबायलै नै सोराङा मा होनदों गितिका ओंखि मन्दिरा लाइक दान थेंक इउ स' माच मन्दिरा गितिका सोरां ओंखि नों ओमफ्राय सुमिता एसटिया ओंखि ओमफ्राय जोंना सोराङा मा होनदों मा खालामदों गिति सनादों गितिका एबि जिउ एमाव रानि सनजित मैसो बेहेरा मैसो बेहेरा नङाब्रा आङो मन्दिरा मा होनदों मा ओंख्रि जानाय दहायनो ओंख्रिया जोंना माबासोमोनलै आलु माबा माबिसोमोनलै पटल ओरैसोमोन ओंख्रिया आंनो संना लाना थांनायमोन फुङाव खामानि मावहैनोनो आङो ओंखाम लाना थांखायो ओमफ्राय एमावा अन थेंक इउ स' माच सोरा मा होनदों सुमित सनजितआ हाबा जायैयावनो मोनखांबाय खोमा होनना ओइ बिराद बोरैबा होनथारबायलै बिदि नङा मन्दिरा सना होनदों मन्दिरा मा होनदों सोरां सना गितिकाया मा होनदों सोरां ओंखि दं ओरैनो होनदों आरोना सोराङा मा होनदों मा लिरो मा फरायोब्रा होनदों ओंलै आं गला जाबाय ओमफ्राय जोंना सोराङा मा होनदों गितिका सना होनदों एबिया गितिकायाबो लालानो आंखौ खेला नांबाय एबिया गितिकाया मा होनखो गियाननि बिफा मा खबर होनदोंना गियाननि बिफाया खबराबा मा खबर मोजां दङ नै बोरमासो गाबबाय माथो गिति ओंखि आरो मन्दिरा सना एलबि होदोंबाबो सम मोनाखै दे एलबिखौ दैलिक एलबि होनाङा दैलिक एलबि बाथाय जाया मिथिबाय दैलिक एलबि होनाङा मालाबाबो आं डाइरेक्ट बुंखायो दै जाय मानसिया दैलिक एलबि होयो उनाव प्रब्लेम जागोनबो मिथिबायना ओमफ्राय जोंना सोराङा मिनिबाय एमावा होनदों आइ लाभ इउ टु एबि होनदों सुमिताया मा होनदों एसडि बाजै जानोसै दा जायना 1K जायाखै आरो एलबि 1K जायाखैबा एलबि दाहोखा प्रब्लेम जायो मिथिबायना माबायदि प्रब्लेम होनना बुंबाथाय भाइरेल जानो नागिरा दै चेनेला भाइरेल जानो नागिरा ओमफ्राय सोराङा मा होनदों बिनिखायनोथ' गला मिथियोलै ब्रा ओमफ्राय सोराङा मा बुंखो सुमितआ मा बुंखो मन्दिरा बिबि नांबाय मन्दिरा मा होनदों हाबा जादोलै सनजित बोराय जोब्बाय नङालै बोरायाखै एसे मोदोम खाबावनांगौ मिथिबायना मोदोम खाबावनांगौ बारा मोदोम गैयाना नङाबा एसे माबा जबावनांगौ आरोना मिथिबाय ओंख्रिया नों लाव ओंख्रिया गोथाव जायाना एसे ओंख्रिखौ एसे आथा खालामबा ओंख्रिया गोथाव जायोना थिग बेबायदि जाबावनांगौ आरोना ओमफ्राय सोरा मा होनदों फरायबायखो ने बिनिखायनोथ' गला मिथिखायो होनना बुंदों गितिकाया मा होनखो सोरां ओंखि आं एलबि होआखै होनना बुंदों ओमफ्राय मन्दिरा मा होनदों सुमित बिबि नांबाय सोराङा मा होनदों सुमित आगै सना होनदों एबिया एमाव रानि आइ लाभ इउ 199 होनबायना 199नि नेट पेक नांगौनो ओमफ्राय केजिया साल्थे एमबि गैला आदसा एमबि गैला ने ओमफ्राय सोरा मा होनदों बोरायबाय बे सनजितआ गावहानो दैलिक एलबि होयो दासो होला नों आं मिथिनानैथ' होलाब्रा दायो मिथिबाय नालाय बेखौनो होला गोदो मिथियाव होयोमोन मन्दिरा मा होनदों होयो आं दैलिक एलबि होआ होनना आं दैलिक एलबि होआ होनना आदसा ओमफ्राय केजिया मा होनो 18 लाइक दान थेंक इउ स' माच साल्थे सोराङा गितिका नांबाय एबिया मा होनो गितिकालै सना बोरै नों सना नांबाय सोराङा मा होनदों मन्दिरा सना होनदों ओमफ्राय सुमिता मा होनखो मन्दिरा बेबि आं दहाय बारा गोबाव थानो हायासैलै
लोमजाना दंमोन आङोथ' माबानि मा होनो मन्दिरानि एलबि टाइम बाथाय आंहा मिस्ट्रिसो एकदम खामानि मावफुनाय जुथुम जुन्था नाम जायो 4टायाव ओंखायनो थांनो हायाखै आङो मन्दिरा गाज्रि जामोन दै आं नाथाय भिडिअ नायनो हागोन दै आं नोंसिनि एलबियाव थांनो हायाब्लाबो आं नोंसिनि भिडिअ नायनो हागोन आरो ना ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो हाबानो जाबाय ओमफ्राय अके औ मन्दिरा सना होनबाय सोराङा अके फरायबा केजिया मादों आं हले दिनै दैलिक एलबि होयोलै सालथै 1K जायाबाबो आदसा अके ओमफ्राय सोराङा सुमिरा मादों SD बाजैलै नों गितिका AB नों सोराङा ओमफ्राय जोंना माबाया सुमिदा सोरा माखो नोंहालाय माया मोदोम खानांगौ फाग्ला सनजित बुजिस'वासै आं मोदोम खानो माने मेलेम जवाखैब्रा दा माने एसे मेलेम जबावनांगौब्रा एसे गियान जाबावनांगौ दा जोङो उन्दै बैसोआव हाबा जायोब्लाना गथ'फ्राबो मेलेम जयि जायोनो माने गियान गैयि जायो आरोना दा जों एसे रानानै हाबा जायोबाथाय जों माने जों मा होनो मार हाबनानै हाबा जायोबाथाय गथ'फोराबो मार हाबसिगोन नालाय गथ'फोराबो मेलेम गोनां जागोन आरोना इन्टेलिजेन्ट जागोन आरोना बेखायनोथ' उन्दै बैसोआव हाबा जानाङा आरोना फिसाफोराबो गला जायो ओमफ्राय मन्दिरा सोरां सना नांबाय केजिया मादै MB सोना हर सालथेनो सालथे आंनाव गुगोल पे गैयालै सालथे ब्लक जाना दं आंना बाहाला माबा खालामनांगौ मा होनना बुंगोन ATM कार्डआ बेन जाबाय आंना माने गोदान खालामफिननांगौ आरोना बे ATM कार्डखौ एप्लाय हैफिननांगौ ओमफ्राय सोराङा मा होनदों औ मन्दिरा सना नामदारना एमा आं अन दं सना नोंखौ नायनो आंना आदसा ओमफ्राय गितिकाया मा होनदों AB जिउ दं नोंनि खाथियावनो नांदों मन्दिरिया जेबो नङा सुमित बिबि नादों एबिया मा होनदों सोरांस्रि सना माला खारसनगोन नोंनाव नामदों आंनाव नामबाय गितिकाया मन्दिरा ओंखिदों सुमिता मा होनदों सालथे मा सिरि जाखो होनदों हाब सिरि जायाखैथ' आङो मन्दिरा होनदों होथस गाज्रि मोना आं सनजित फाफि नांबाय आरोना सुमिता मा होनदों मन्दिरा बिबि सोराङा मा होनदों आं फिसालाया एगजाम जाबाय दं खावसे आदसा एगजाम जाबाय दं आरोना गितिकाया सुमित आगै ओंखि नामदों केजिया आंनि भिडिअखौबो नायगोन मन्दिरा होनदों गितिका सना ओंखि होननानै हरबाय सोराङा मा होनदों सनजित फाफि सुनि आंगारि मांग्लि होननानै बुंबाय बिदिसो नांबाय आरो बिदिसो मन्दिरा माखौ सुमित बिबि मोजां मुलि जा आरोना सालथे मोजां मुलि जा गितिका आब' ओंखि आगै मा खालामबाय दं नामदों गितिकाया मागो सोरां ओंखि होननानै मिनिबाय एबिया गितिका होननानै हारबाय सोरा मा होनदों आसु थास' बादिसो खोमा माब्लाबा मिजिमजा नांबाय आरो आदसा आसु थास' जानांगौ आरो ना गितिकाया मा होनगो सुमित आगै ओंखि टिउसनाव दं बियो ना आदसा गितिका ओंखि नांबाय सोराङा ओमफ्राय सुमिता मा होनगो मन्दिरा बिबि जादों मुलिखौ लायनानो रजे सनजित ओंखि आं दासो लाइक दान थेंक इउ स' माच रजे थेंक इउ मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना सोराङा मा होनखो आं माबा नोंखौ मोदोम जानाय बायदि मोनबाय हायनो सोरां आं मोदोम जाबायब्रा आं 25 बोसोर जानालाय मोदोम जायाबालाय आं दा हाबा लानो हासिगौ आंखौ रावबो जेबो हिलायनो हाला आंहा बैसो जाखाबाय आंहा ओमफ्राय जोंना सोरां गितिकाया मा होनखो सोरां ओंखि जोंहा मा जाबावगोन दे दाना खम बैसोआवनो हाबा जानाय ना माने नै ओरैलै आं मिसा खोथाखौ बुङाखै आरोना खम बैसोआव जुदि बिमा बिफाया जेनेबा खम बैसोआव हाबा जायोब्ला ना माने गथ'आबो सानस'नो हाया जायो आरोना माने बिमा बिफानि थैयासो गथ' जोनोम जाहोयो नालाय आं डाइरेक्ट बुंगोन दै आं साइन्स फरायनायनि थाखाय आं साइन्सनि मोननैसो आङो एक्सपिरियेन्स दं आरोना लोगोफोर बिमा बिफाया जुदि बैसो जानानै हाबा जायोब्ला माने गथ'फोरा एसे बुजिनो गोरों जायो बिमा बिफायानो गावनो बुजिनो रोङाखै खम बैसो हाबा जायोब्लाथाय माने बिनि थैयासो फिसा जोनोम जाहोयो नालाय बै फिसाया माने बारा इसेबां इन्टेलिजेन्ट जाहैया आरोना जायनि जाहोनाव गला जाजोब्बाय आरोना दानि जुगा माने उल्था जाजोब्बाय आरोना जुगा मिथिबायना आं गाज्रि बुङाखै आरोना एकदमबारे राइट खोथा बुंदों आङो ओमफ्राय मोजांहाय जाबाय था सुमिना दा आंबो गितिका कमेन्ट बारनोसैलै आङो कमेन्ट बारबाय आं दै गाज्रि दामोन दै नायलांजोब्बाय आङो कमेन्टखौ नै
कमेन्ट बारबाय दे आङो माबा डायलग होनानै ओमफ्राय जोंना माबानिफ्राय फरायनोसै औ बारा गोबाव गैला आब' गितिका नांबाय मन्दिरा आयौ रे मा सन्जितआ मिनिबाय एबिया माने सन्जित अनिल कुमार जानो नाजादों नों आदै खेलानो है अनिल कुमारालाय माब्रा आं अनिल कुमार बायदि जायालै आं नांबा सन्जित कुमार जागोन आं मिथिबाय सन्जित कुमार जागोन आं ओमफ्राय जोंना मा होनखो सुमितआ मा खालायदों रजे ओंथि नादों सोरहा मा होनदों साइन्सआव आंबो लादोंमोन सन्जित सना आंबो खनसेयावनो डक्टर जादोंमोन आदसा डक्टर आरो मा होनना एम्बुखौ बिजि थुनो मोनाखै नोङो सोरां एम्बुखौ ओमफ्राय आंथ' एम्बु खासि खालामनो न'आवसो सोरां एम्बुखौ खासि खालामनांगौ साइन्सआव ओमफ्राय जोंना सम मन्दिरा मिनिबाय आरोना सुमित होननानै आरोबाय जोंना सोगोमसार लाइक दान ब्र थिंक इउ सो माच लाइक दान होनो थाखाय गितिकाया मा होनखो सोरांखि बेनोथ' मबा जारला जाबायना दाना मबा जारला ने बेखायनो बिराद फरायनो नोंसोरो फिसाफोरखौ बाबा उमुक थां होननानै बुंनो गोनां जायोब्रा ओमफ्राय खोमालायाब्रा दानि गथ'फ्रा खोमालायाथ' नों बाबा ओरै मावलायनोलाय बालासो मावगोन बे गथ'फ्रा बेखायनो दानि गथ'फ्रा बारा खोमालाया मिथिबाय बिमा बिफानि मानो होनबा बिमा बिफानि मेलेम बारा माबा मोनासै नालाय मिथिबायना लिसु गोरलैखौ जायोबा लिसु गोरलैया माबा जायाना बेबायदि जायो मिथिबाय लोगोफोर ओमफ्राय जोंना थेंक इउ स' माच सोगोम थेंक इउ स' माच मन्दिरा मा होनो डाइलगआनो बे बांद्राय सन्जितना ओइ आंबो सर्ट भिडिअसो गानांसिगोनलै एसे केमेरा बायनानै सोर आं एक्ट्रिस जानोबा फैनो हागोन आरो ना ओमफ्राय होनबाथ' सेसखा सन्जितआबो डक्टरखा आं बारा एसेबां गिदिर डक्टर नङा आरोना फिसा आरोना ओमफ्राय सुमित आगै ओंखि नांबाय जोंना गितिकाया ओमफ्राय जोंना माबाया वेलकाम ओमफ्राय सोगोम सारा वेलकाम थेंक इउ स' माच सोराङा औ मन्दिरा सना नांबाय रजिया मा होनदों दाबो दखाननिफ्राय फैदों सुमित ओंखि नादों हेल' सुगोम हेल' थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच वेलकाम सोरा मा होनदों औ गिति ओंखि नामदों मन्दिरा मा होनदों नोंगौना सोरां सना ना मिनिबाय हेल' होनबाय जोंना सोगोमा सोरा मा होनगो आंहाथ' मानसिखौनो खासि खालामखादों सन्जित सनानो आयौ ओमफ्राय जोंना सुमितआ मा होनखो मा लायनायमोन रजे ओंखि नामदों ओमफ्राय जोंना नमस्ते दाना सोगोमा ओमफ्राय रजिया सन्जित होननानै एमाव रानिया ओइ मास्टार आलु नोंनि डाइलग नांबाय आरोना ओमफ्राय एबिया मा बुंखो सोगोम सार सोरजों थांदों नों नांबाय आरोना मिनिबाय सोगोमा मा होनखो ब्र' आं न'आव थांनो ओंखारदों आदसा न'आव थांनो ओंखारदों आरोना मन्दिरायाबो बिदिनो सालथायनानै होबाय आरोना गितिकाया मा बुंखो सोरां ओंखि गैला दाना जोंखौबो जावबाय दाना जावाखैब्रा मा जावलाबायनांगौ नमस्ते मर्निं बाय जोंना सोगोमा ओमफ्राय जोंना माबाया मन्दिरा अनिल जादो नोंबो सन्जित आं अनिल जायालै आं प्रेक्टिकेलसो जागोन मिथिबाय ना रजिया मा होनखो मेथाइ जानो थांदों सुमित ओंखि मेथाइ जानो थांदोंमोननो ओमफ्राय जोंना कुइ थेंक इउ स' माच जोंना सोगोम थेंक इउ मन्दिरा मा होनदों नंगौ ना सुमित फाफिना मिनिबाय एबिया मा होनदों सन्जित एमाव रानिखौ 31 ला नों खेला दाना 31 ला मा 31 ला ओमफ्राय सोरां थेंक इउ स' माच सोराङा मा होनखो जाय साइन्स लादों बियो खासि हिनजावफोरखौल' नोजोर होयो हले सन्जितआ हैद आं बिदि नङालै आं हिनजावफोरखौ नोजोर होआना आं फुरा पियर गोथार मिथिबायना मालायफोरा गाइखेरजों दुगैनो गोनां जायो मिथिबाय आं गाइखेरजों दुगैलायनो आं अलरेडि गोथारखा मिथिबाय सुमितआ मा होनखो बि गिति अखा हायाखै नामा होनना बुंदों सोरा मा होनदों औ गितिका ओंखि जोंखौनो जावखादों बेनो जावाखैलै माबा जावनायसो मोनबायनो गावसानो अनेक होननायखाय आंबो बोरै ग्रोब जाबाय माबा जावनायसो होनबाय आयु मा एसे अयनाय होनबायलै सोरांगोमा थेंक इउ वेलकाम सुमितआ रजे होनना हादरबाय सोगोमा थेंक इउ गितिकाया मा होनदों सुमित आगै ओंखि हाथ'वाखै दा होनना सुमितआ मा होनदों मन्दिरा बायबि सना नामाय रजिया सुमित ओंखिनानै हादरबाय मन्दिरा मिनिबाय एबिया सोगोमसार एसे दं नामा होनना मिनिबाय
सोरां खिनानै गिथिके गाबबाय गाबनालै गिथिका मन्दिरा मा होनखो अनिल जानोसै समायगोन नों सनजित अनिल जानो समाय नामा अनिल बायदि ओरै माबा मा होनो माबा मुसुर बोखोनो रोङाना आं लायलायना अनिलनियालाय बोरैबा लायथारलै अनिलनिया आं इदि हायाना आरो ओमफ्राय जोंना माबाया सोगोमा थेंक इउ स माच वेलकाम होनदों ओमफ्राय थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय सुमिता मांखो जोंनिथिंबो हायाखै नों मन्दिरा सुमित बिबिनदों वेलकाम नों सोगोमा थेंक इउ स माच गोमसार गितिका सना सनजित होननानै बुंबाय आरोना मा जाखो सोरां मानो गाबखो गितिकाया मा बुंखो सुमित आगै ओंखि आं बि बसुमतारिनावसो दं दा आदसा बि बसुमतारिनाव दं आरो ना बि बसुमतारिनाव दं ओमफ्राय सोगोमा मा बाय दे ब्र अके सोगोम अके ओमफ्राय सोगोम न'आव फैबाय दंदो नामा नोङो रजिया सुमिता मा होनदों रजिया ओंखि ओमफ्राय जोंना बियो मा बुंदों आरो ना एक्ट्रिस होनदों आं सनजित आदसा एक्ट्रिस आरो ना ओमफ्राय जोंना सोराङा मिनिबाय आरो ना गोथा दे होनदों आं बिराद लाजियोलै मिथिबाय आं सिख्लाफोरनि आखाइखौनो दांफेराखै दिनैसिम होमबा सानना नायनोसै आं लाजियोथ' ओमफ्राय जोंना रजिया मा होनदों बि ओंखि माबोरै खबर नामदों आरो ना ओमफ्राय रजिया मा होनदों ओंखि सुमित नादों सुमिता मा होनखो मन्दिरा बिबि सुमा नों सोरा मा होनदों कान्त ख्रिस्ट महा दुस्त सन्जिता गितिका सनादा महा दुस्त जालाबाय नामा आं नम्रसो ओमफ्राय जोंना रिकिनसाय नेबलाय ओइ सनजित मा खबर खबरा मोजां खबर ओमफ्राय नोंना माबोरै खबर ब्र मन्दिरा मा होनखो सुमित बिबि सुमा होनदों ओमफ्राय सुमिता मन्दिरा मिनिबाय एबिया मा होनो रजे सना गेजेरावनो दं थयो नोंहालाय नों ओमफ्राय रजे अन मन्दिरा रजे अन ओमफ्राय जोंना सनजित दारिया एसेल' माथो खम बिदि मानसिया हिनजावफोरखौल' नायो हाय मा जातनि होनना नालाय बिदि नङा आयु माबा हिनजाव नायनायसो नुबाय आंखो ओमफ्राय मन्दिरा बिबि आइ लाभ इउ माइ सुइट हार्ट होनबाय सुमिता ओमफ्राय रजिया मा बुंखो आंहाबो गेजेरावनो दं एबि होनना बुंबाय आरो ना सोराङा आं ओंखारथ'नोसै सनजित हेल' हिर' होनदों अके दे थेंक इउ स माच सोराङाबो थेंक इउ मन्दिरा मा होनदों सुमित बिबिना हादरबाय ने आखाइ हरखाजोब्बाय एमा अन एबिया रजे सना दे होनदों सुमिता गितिका आब' थांबाय नामा होनदों रजिया एबि होनदों सुमिता मा होनदों मन्दिरा बिबि मा खालायदों होनदों आरो ना ओमफ्राय गितिकाया सुमित आगै दं होनदों मेक्सेला मा होनदों सनजितसो ना मा ब्रा आंनो हा जोबाखै नै ओमफ्राय जोंना सोरा मा होनो सनजित नों सिख्लाफोरनि दंखायोबा दांदो आरो नङाबा साइन्स फरायनायनि कलेजाव मेदामनिसो दांफाय खोमा आयु सोरां मा होनखोलै आं सोरांनि कमेन्टखौनो बोरैबासो मोनबाय अमाबैसासो लिरबाय कमेन्टखौनो सुमिता मा होनखो साल्थे अनिलनि डायलगखौ हो एसे होनदों अनिलनि डायलगखौ बारा रोङालै आङो होननायखौल' हायो आङो मिथिबायना एलबियाव होजायालै बुहुत मानसि नायखुमा थायो एबिया मा मेक्सेल सनालै नों सोरा बाय सनाफोर अके सोरां अके थेंक इउ स माच थेंक इउ रजे अन गितिके सोरां खिना बुंबाय ओमफ्राय सुमिता एसडि बाजै गोरान र' नामदों आरोना ओमफ्राय एबिया एसडि थांदो दे नांबाय मेक्सला आब' सना नोंखौ नागिरना फैबाय आंबो नांदों आदसा ओमफ्राय सोराङा मा होनदों गिति ओंखि सना होननानै बायनांबाय मेक्सेला गिति सना नोंबो नामदों आरोना ओमफ्राय सोराङा मा होनदों औ खामानि दङ आं आबौ सना बायनांदों अके दे ओमफ्राय जोंना सुमिता मा होनदों आब' गिति ओंखि होननानै हादरबाय गितिकाया मेक्सेल ओंखि सना नांबाय गितिकाया सुमित आगै ओंखि नांबाय मेक्सेला मा होनखो दासो ना दहायनो नोंलाय सना गितिका नों ओमफ्राय गितिकाया एबि जिउ नामदों आरोना एबिया मा होनखो मेक्सेल सना फै सना होनदों एबिया गितिका नोंनि हां नामदों मेक्सेला बहाव दं एबि नामदों गितिकाया मेक्सेल ओंखि दहायनो नामदों आरोना
ओमफ्राय रजिया अन थेंक इउ सो माच सुमिदा मेक्सेल साल्टे खुलुमबाय मेक्सेल साल्टे खुलुमबाय नाव दारा दे साल्टे सुमि नोंनो अनिलनि डाइरेक्ट होदो मेक्सेला मा होनखो औ माथो आंखौ लेंहराखै नामदारना गितिके मा होनदों ए बि जिउ आंनि अक्सिजेन नामदारना अक्सिजेन बावसोनोलै बारे नोंसासो मालाय अक्सिजेन हां सां दंलै नाइट्रजेनबो दङ आंहा गैयालै बिदि मिथिबायना ओरैनो डाइलग होयो आरोना आङो ओमफ्राय साल्थे सुमित नमस्कार नामदारना गितिके मा होनदों मेक्सेल ओंखि नोंबा मा खालामदों नामदारना मोनदों सुमिता मादों मन्दिरा बेबि बोरै नामदारना मेक्सेला मादों आंना हाइड्रजेनआ गैलालै आदसा हाइड्रजेन गैला आरोना माजों ओंखाम संबावगोन नोंलाय हाइड्रजेन गैलाबा मेक्सेल हाइड्रजेन थानांगोन ना ओमफ्राय गितिके मादों सनजित आंनि बिबु नाना आंनि बिबु आरोना ओमफ्राय मेक्सेला अन ओमफ्राय सुमिता मा खालायदों मेक्सेल साल्थे नामदों रजि अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय लोगोफोर थेंक इउ स' माच बा दसेनो मोनाबायब्रा रजे अन एबिया माने मेक्सेल सना आं गावरिपुराव फैदोंनो मेक्सेला मा होनखो नोंसोरखौनो नागिरबाय साल्थेनो औ नंगौ एबि सना नामदारना तालाबो इमान गुरु होसिना तन्दर केला ini sana mah 2K जाबाय 2K जायाखैलै नोंसोर गावसोर नायानो आदि भिडिअखौ नायना होआखै नोंसोरो हा दामि माने नायना होब्रा भिडिअफोरखौ तालाबो कय ग्लामर भिडिअ नासाय न इमान ছোৱালী লৈ কিনি ঘূৰি আছো মই ভিডিঅ' চা মোৰ নাম সঞ্জিত গয়াৰী SONJITGOYARI না চালে তক ৰ কমেণ্ট দি দিবি যিকোনো আৰু নাইচ ভেৰি নাইচ এনেকা কমেণ্ট দিবি আৰু না তনেলে মই জানিম না ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो औ नंगौ होनबा सनजित ओंथि माला फैगोन बङाइगावआव होनदारना आं बङाइगावआवथ' गोसोबा गाबोन थांनो हायो मिथिबायना दा रावबो गैयाना बङाइगाव थांनानै सोरनाव थाहैगोन गाबोन थांनो हायो गोसोबा दिनैनो थांनो हायो आरोना आंहा बादा गैया आरो सिंगोल मानसि नालाय आं बेरायनो हायो आरोना ओमफ्राय बिदिसो साल्थे मेक्सेल नामदारना नोंसोर लांनोनो हाया आं बोरै थांनो मेक्सेला मा होनखो रजे सना आंनि हाइड्रजेन जानो नामा नामदों ओमफ्राय एबिया मा होनदों मेक्सेल सना लै सनादों ओमफ्राय गितिकाया मेक्सेल ओंखि मा खालामदों होनदों रजिया मेक्सेला मिनिबाय मेक्सेला दं जिरायना गितिकानो एबिया गितिकालै बिमा मा खालामदों होनदों सुमिदा साल्थे दम हो मानो भिडिअ नाया बिसोर साल्थे दम होना हरबाय आं साल्थे ओमफ्राय दिनै नायगोन नामदारना ओमफ्राय गितिकाया मेक्सेल ओंखि हा नामदार नामदों मेक्सेला मा होनदों रजे सना नाहारबाय मेक्सेला मा होनखो गितिका नोंलाय मा खालामदों होनदों गितिकाया मा होनदों एबि जिउ दं ओरैनो नोंहालायदों रजिया मेक्सेल नाहारबाय सुमिदा गाबबाय आरोना लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो आरोना बेसेबां हायो भिडिअसो बानायनांगौलै भिडिअ बानायनांगौ ओमफ्राय गितिकाया होनदों मेक्सेल ओंखि ओरैनो दं नामदारना रजे सना आं लाबाय दै सना नामदारना नै लाबायनो गितिकाया मेक्सेल ओंखि ओरैनो दं नामदारना बेनिफ्राय जोंना एबिया गितिका सनालै बोरै जिरायना दं आं नामदा ओरैनो जिरायना दं होनदों मेक्सेला ओमफ्राय बेथायालाय सना नामदारना गितिकाया मेक्सेल ओंखि दसे थाना बाबाखौ लायनो थांनोसै टिपसना होनदों आदसा माने मेक्सेल साल्थे गितिकाया गथ'खौ टिपसनाव होनानै बि बसुमतारीजों जिरायना दं आरोना जमानो माने ओमफ्राय रजिया मेक्सेल ओंखि नामदों ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो बेथाखौ मोजां नाय सनादार बेथाखौथ' मोजां नायखागोन बिसोरो मा नाया जानो गितिकाया सनजित ओंखि नामदारना ओमफ्राय रजिया मा बुंखो सुमित ओंखि सना मा खालामदों ओंखि नामबाय एबिया गितिकालै दिनै नों आंनि एलबियाव फैयाबा हासु
हासु फाग्ला जागोन आं दा हासु फाग्ला जागोन नो ओमफ्राय मिस्टार आइडि हेल' मस्ट वेलकाम मिस्टार मस्ट वेलकाम आपका स्वागत है मेरा संजीव गरे लाइव स्क्रीन में मेक्सला रोजे सना होननानै हरबाय गितिके मेक्सेल ओंखि बेनो आंनि फिउचार नामदारना अके फिसायानो फिउचार नालाय उफाय गैया आरोना फिसाखौ नायाबा सोरखौ नायबावनो ओमफ्राय बिबारा मा होनो हेल' बिबार खारलुं सैमा आथिं दा फैलायबाय रजिया मेक्सेल ओंखि नामदारना ओमफ्राय जोंना गितिकाया एबि जिउ नामदारना ओमफ्राय जोंना गितिकाया मिस्टार आगै ओंखि नामदारना ओमफ्राय रजिया मा होनदों मिस्टार ओंखि सना मा खालामदों हो नों नांबाय मेक्सेला मा होनखो नोंनिल' नङा गिति जोंनि बुंनांदों इम'आ पानिपुरि जाबाय आंहा मैसो सनाना दे जा दे नोंनि दिन ओमफ्राय मिस्टारा 20 केजि लाइक दान सालथे थेंक इउ स' माच सालथे थेंक इउ स' माच बिबारा मादो ओंख्रि संदोंलै दादा होनदारना आदसा मा ओंख्रिलै ओमफ्राय मिस्टारा गितिका आब' ओंखि नांबाय एबिया मेक्सेल सना मा खालामदों सना होनदारना मिस्टार आइडिजों एसे भिडिअ नायना होदो ब्र' अननानै ओमफ्राय फंबाय साननानै ओमफ्राय एबिया मेक्सेल सना मा खालामदों सना होनना बुंबाय हादबाय मेक्सेला रजे सना आं दं ओरैनो मिस्टारा रजे ओंखि उन्दुना दं आं नांदों रजेया बहा दं बहा मेक्सेल ओंखि नांदों मेक्सेला माखो एबि जिउ दं लै एलबि नायदों होनदों गितिकाया मेक्सेल ओंखि नोंजों आंजोंनि दारा नोंजों आंजोंनि होनदों थाम्फै अराखै नामा थाम्फै गैया जोंनिखि मा थाम्फै थालाबायनांगौ ओमफ्राय रजिया मिस्टार ओंखि होनदों मेक्सेला लोगोनि रुमआव रजे सना होनदाना आदसा लोगोनि रुमाव सिख्ला लोगोना सेंग्रा लोगोलै बिबारा मा होनदों जानोबा फै दादा होनदों नों लांनो हाया न'आव दानो बिमाजों दुमा दुम मोजां नोङो खान्थाल सिरिनाय बायदि ओमफ्राय मिस्टारा मा होनदों ओंखाम ओंख्रै मोनजोबखाबाय आंहा गिति आब'बा मिस्टार ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबाय आरो ना ओमफ्राय एबिया मेक्सेल सना नांबाय आरो ना ओमफ्राय मेक्सेला मा गिति सना बेटाया जोंनि फिउचार होनदों बिबारा सबायजों दाउ ओमफ्राय एम्बु बेदर आं सबाय ओंख्रि जायाना आरो ओमफ्राय मिस्टारा मा होनदों सालथे आंखौ सिनायाखै नामा सालथे सिनायबाय ओमफ्राय मेक्सेला मा होनना बुंदों एबि सना रुम फैगोन ना न'आव थांगोन होनना बुंदों रजिया मा होनदों गोदान दं नामा मेक्सेल ओंखि होनदों गितिकाया मिस्टार आगै ओंखि मा ओंख्रै संखो होनना बुंदों अनिल के नार्जारि फैबाय आरो ना हेलौ फंबाय होनदारना अनिल के नार्जारि हेलौ ओमफ्राय जोंना गितिके मेक्सेला मा होनदों बिबार बांगाल नांबाय मिस्टारा रजे ओंखि बहा दं नों दायो होनदों ओमफ्राय जोंना अनिला मा बुंखो मा खबर फंबाय नों खबरा मोजाङानोलै नोंनालाय माबोरै फंबाय आदा ओमफ्राय गितिकाया मा होनदों अनिल फैबाय आं थांनोसै दे बाय अल नांबाय आरो नैलै अनिल गिदिबाय रिकिनसाय ओइ सना दारा बुं दे दिबि लाभ बुं बिबारा मा होनदों आंबो जाया सबायखौ दादा आदसा मिस्टारा गितिका आब' ओंखि मिरामिससो होनदों मेक्सेला रजे सना बुजियासो मा होनखो बुजियासैनो मा होनखो रजिया न'आव ओंखि मिस्टार होनदों अन मेक्सेला गिति आं दं दागि सना होनदों बिबारा मेक्सेल सावथाल नामदारना ओमफ्राय अनिला मा होनदों आंना गोरजियालै फंबाय दादा आंना गाज्रिलै फंबाय दा आदसा मानो गाज्रि जाखो ओमफ्राय जोंना गितिकाया मा बुंखो मिस्टार आगै ओंखि बयल ना मा बुंखो बयल खालामाखै नामा होनना बुंदों डर नेबला हेलो ब्रो गुड इवनिंग आप कैसे हो और क्या कर रहा है मैं ठीक हूँ और आप बोलो आप कैसे है क्या कर रहा है बताओ ओमफ्राय मिस्टारा मा होनदों ओंखाम सङा नामा रजे ओंखि होननानै एबिया औलै सनाफोर नों रिकिनसाय होनना बुंबाय आं
मान मानदिलासो आदसा मेन्देलासो आरोना अके मेन्देला आरोना अके रजिया गोदाव मा होनो गोदावदों नामा नों होनदों दा गोदावदों नामा नो ओमफ्राय मिक्सला मागो थाव गोथां मोनामलायनाय बिबार नांदोंना ओमफ्राय बिबारा मा होनो आंहा बर'सो मेक्सेल हाबायाव फैदो आंनियाव जासिना ब्रा बिबार ओमफ्राय जोंना मेरा आदसा क्लास 7 निफ्राय आदसा अके ओमफ्राय जोंना मिस्टार होनदों गिथि ओंखि औ बयलारसो होनदाराखा आंखौ रावबो रायदावा बाला एबि मानो रायदाव जानो आंनो फरायगासिनो माथो एबि ब्र मा खालामबाय दङ ओमफ्राय मेक्सला गोदावाखै आं बुजियाखै सोर मानो बुजियाखै जालाबायखो बुजिनांगोनब्रा सेनखौनो मोनखायाखै ओमफ्राय है कमेन्ट फरायनो हाला आं लोगोफोर बारबाय दे कमेन्ट गाज्रि दामोन दे कमेन्ट फरायनो हाला आं बारबाय अनन थेंक इउ सो माच औलै गितिका आंबो होनदों आरोना फेब्रुवारि लास्टआव जानो हागौ दादा संजय आदसा बिबार दानो जानोसै गोरजियानो बिदि जाबाय बिबार रजिया मेक्सेल होनना दाना संसारा गाबबाय आरोना मिनिबाय मिस्टारा माखो नंगौ नामा रजे ओंखि होनदों मेक्सेला मा होनखो लाभ इउ टु एबि नाम दाना ओमफ्राय रजिया नो एमाव अनन ओइ सना बिबार नामदों एमाव अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच एमाव अन ओंख्रि मिस्टार नुदों ओमफ्राय हदै लोगोफोरा न'आव हाबदों आं माने आथिं सुसुर होननाय माबा हांथोसो मोनलाबायबाय आं कमेन्ट फरायनायखौनो आयदै बिराद बरिया दंला गुसुनो ओइ हा र' हरै लोगोफोर कमेन्ट खालामबाय था मा लोगोफोर आंनि फैफिनलायबाय दायो गुरलाब नुजाफैबाय सरि दै लोगोफोर गाज्रि दामोन गितिके थेंक इउ सो माचलै बिराद गोबाव थाबाय आंनि लिभ स्ट्रिमाव मानोलै कमेन्ट लरायनाया रिकि मा बुंगोनथाय बुजायसै आं औ रजे सना एबार कमेन्टखौ मोजां फरायनोसै दै लोगोफोर ओमफ्राय मेक्सला मा बुंखो गोजाननिफ्राय बाबो अनहरबाय थागोन दे नामजारना अके ओमफ्राय गितिकाया मा होनदों मिस्टार आगै ओंखि बाय बाय नामजा अके गिता थेंक इउ सो माच बहा दं एबि ओंखि नामदों कनिमा अन थेंक इउ सो माच मेक्सला गिति सना थांसैबो नामदों बिबारा मा होनदों दंखायो ब्रा मेक्सेल बर'आनो आंहा नामदों रजिया आब' सना मावनांदों एबिया गितिका सदा अके बाय आंबो दसे थाना ओंखारथ'नोसै आंबो नोंसोर थांबोन आंबो दोनखागोन ओमफ्राय जोंना मिस्टार मा बुंखो गिति आब' ओंखि बाय बाय मोजाङै थां दे होनदों अके ओं गितिका मोजाङै गारिफोरा मोजां सलाय मोजां थांबानो जाबाय ओमफ्राय रजिया ओंखि सना बिबार होनदों गितिकाया मा होनदों मेक्सेल ओंखि टाइम जासिगोन आंहा दे गितिका दे मोजां थां दे गितिका मोजाङै थां दे थेंक इउ सो माच गितिका थेंक इउ मेक्सेला मा बुंखो रजे सना बेथायालाय नांदोंना मेक्सेला बर' मोनखायो नों रजे होनना बिबारा मा होनदों आब' रजे सना मा ओंख्रि संखो होनदों गितिकाया मिस्टार आगै ओंखि होनदों मेक्सेला मा होनखो औ दे गितिका सना लायदो मोनाबाय होनदों रजिया मेक्सेल खेला फरायदों ओंखि नामजारना मेबिया मेक्सेललै सना नामजारना ओमफ्राय मेक्सेला बुंबाय गितिका जोंना दसे दासि आं अनखायो होनदोंना ओमफ्राय मिस्टारा मा होनो थांदो गिति आब' ओंखि दा
हाखु दाखु जागोन नों नावदों ओमफ्राय मेक्सेला मा होनदों रजे सना होनदों मिस्टारा खानिमा सुनि होनदों ओमफ्राय मेक्सेला एबिलै बुं दे सना होनदों कमेन्ट खालामदो सोर सोर दङ आंबो एलबि दोननोसै नोंसोर थाङोब्लानो आरोना ओमफ्राय एबिलै बुं दे सना नांदों कमेन्ट एबार बोरो नोंसिनि कमेन्टआ मेक्सेल सना आं लोंनोसै सना नामदारा लोंनोसैनो नायदो एक्सट्रा अफिसियेल लाइक दान ब्र थेंक इउ स' माच नायदो थेंक इउ स' माच आंनि एलबि सिस्टेमाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच कमेन्ट खालामदो दे मेक्सेला मा आंबो एबि सना नामदारना अके कमेन्ट खालामना होदो सोर सोर दङ लोगोफोर प्लिज कमेन्ट कीजिए एभ्रि वान गाइस कमेन्ट खालामदो आंबो दङ एबि सना दङ बिबारा मा होनदों ओइ मेक्सेल रकि नामा नोंनि आइडि खुलिदों नामा नों हो नांदों मेक्सेला रजे मा ओंख्रि संखो होनदों रजिया मा ओंख्रि संखो होनदों मेक्सेला होनदों रजिया बुंबाय ओंख्रि बिबार ओंख्रिया दहायनो दहायनिनोमोन अमा मैथा ओंख्रिया अमा मैथानो ओमफ्राय जेदि फैबाय आरोना आपने खुशिया का पाल गया दुनेगा तो मिलेगा हो बोला आदसा एबिया मा होनदों मेक्सेल सना दे होनदों नायदिया सम गैयालै ब्र आं खामानियावसो दं दे मेक्सेल नायदो ब्र नायदो जेबो नङा दे ब्र अके थेंक इउ स' माच मेक्सेला होनदों आं रकि आइडि गैयालै बिबार नामदों संसारा मा होनदों दुगा जाथारबाय नोंसोर दादा संसार माखौ दुगा नुखोब्रा संसार आंहा ओरैनोबा लिभार देम जाबाय आरो माखौ दुगा नुखो होनखो मेक्सेला मा होनखो फैदो जमा लोंसै बिन्दारना अके आंबो लोंगोन ओमफ्राय संसार ब्र गुड इभिनिं दो मिस्टारा मा होनदों जेदि गैयेल माराम जानाय दाना गियान माराम जानाय ना ओमफ्राय मेक्सेला रजिया मेक्सेल ओंख्रिया दहायनियानो होनदों आरोना दं होनदों मेक्सेला मा होनखो माथो खबर लाथारला होननांदों रा बिबारा मा बुंखो एबि इसारिनि आव थांदों मैयानिफ्राय मेक्सेल नोंखौ बुंना लादोंनो माथो मेक्सेल नामदारना मेक्सेला बुंबाय आंबो जाहैगोन हरना दोन रजे होनदों बिबारा आंनि कमेन्ट नाय मेक्सेल होनदों ओमफ्राय संसारा मा होनदों आदा मेक्सेल आंबो थार मेक्सेलाबो दुगाथार जेबो रिप्लाय होआ नांबाय आरोना नै संसारा ओमफ्राय मेक्सेला मा होनखो गड प्रमेस बिबार आं रकि आइडि खुलियाखै नामदारना ओमफ्राय एबिया मा होनदों सनजित आदै लै हिनजाव नांसिगौमोनलै आंनो दार आदसा हिनजावखौथ' नागिरगोन र' मेक्सेलनाव दंखोमालै ओमफ्राय मेक्सेला संसार आंखौ गावनो खबर लाया होनबाय रजिया औ फै जाफै मेक्सेल ओंख्रि होनदों बिबारा मा होनदों औ दे जेबो नङा होनबा नोंखौ बुंना लादोंनो मिथिया रकिया नामदारना ओइ मेक्सेल ब्र रकिया नोंखौ बुंना लादोंनो नै बिबारा होनगासिनो दङ मिस्टारा रकि ओंखि खुदुमहर दे नांबाय आरोना रजे खुदुमहर आंनो मिस्टारखौ ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो ओमफ्राय बिबार बियो माबाफोर गाज्रि बुंदों ना होनना सोंदों नै माबाफोर गाज्रि बुंदों नामा मेक्सेल ब्रलै बिदि एलबि गिदिंबाथाय बिदिनोलै मिथिबायना ओंखायनो आं एलबि होनो बायो एलबि होबाथाय बिदिनो मानसिफोरा लानानै गिदिंलाबायो सोरबा बानाय नाम लालाबायनानै बोरैबा मोनथारो आं बिदि एभ्रिवान गाइस
प्लिज कमेंट कीजिए 13 बंदा कमेंट खाइदाम आईनी मैला मैला कमेंट खाइदाम प्लीज एवरीवन लेट्स गो कमिंग जाखो बारे थालां लोगो लोगो कमेन्ट थालांखायो गला सिमोनथाय ओमफ्राय हरला आं एबार आरो दाउखौबो आरो एलबि आवबो फैला जेराव केयार खालाम संसार ब्र मानो एसां इदिब्रा नोंलाय एबिया जेडिया मा सोलिदों नामदारना ओमफ्राय मेक्सला मा होनदों मानि बिदि मालायनि नेम लानांगौ जाखो सोर रकि बेलाय नामदारना आंलै सोरैबा संसारा एसे मेसेज खालामबाबो रिप्लाय हरा आदा मेक्सेला नामदारना ओमफ्राय जेडिया क'क्राझार नों रजिया मिस्टार ओंखिदों जेडि क'क्राझार थेंक इउ सो माच एबिया मा होनो रजेलै सना नोंनावखौ हरदों नांबाय रजेया आदा जेडि नामदोंना मिस्टारा रजे ओंखि नामदों ओमफ्राय जेडिया रजे सना होननानै रागा जोंबाय रजिया ओं ओंखि एबि नामदों मिस्टारा जेडि साल्टे माराम मा रायलाया सुनिदों एबिया जेडि आदै सिरिस एसे दंना नामदारना ओमफ्राय जेडिया मा होनदों एबि सुनिया जेराव थुरि नुयो बेवहायनो बाथि गारनो सानलायबाय नों नामदारना बाथि ना नेक्सटला मा होनदों बिबार नों सिनायासै होनबा रायज्लायनाय स्टाइलाव मिथियासै होनबा आंखौ नामदारना बिबारा मा बुंखो आंखौ आब' इस्लारिया हाइद खालामहैबाय दहाय मेक्सेल होनदा आंखौ आब' इस्लारिया हाइद खालामहैबाय दहाय मेक्सेल होनदों एबिया माने जेडि आदै मानो बिदि नों साल्थायदों मेक्सेला मानो हाइद खालामखो बिबार नों नाबानिता हेलौ मसलकाम नाबानिता ओमफ्राय जोंना रजिया मा बुंखो मिस्टार ओंखि सना होनदों जेडिया मिस्टार आइदि सोर नोंलाय नामदारना बिबारा आं हमनो हायासै मेक्सेल होनदों आरोना ओमफ्राय बिबारा मा बुंखो र' कल फैदों आंहा दे जेडिया रजे हाय सना जिउ नामदारना ओमफ्राय मिस्टारा सुमा रजे ओंखि नामदारना थेंक इउ स' माच जेडि साल्टे माराम जानाय नांबारनानै ओमफ्राय जोंना मिस्टारा ओमफ्राय मेक्सेला मा होनखो मानो बिदि खालामखो बेलाय नाम्बार गैया ना मा बिनि बिबार नामदारना रजिया मा होनो एबि नों लांफै आंनि बिनानावखौ लायनांगौ नै जोंना एबि बिनानाव मोनबाय दा रजिनिखौ बाहायनो जोंना संसारा अके संसार ब्र थेंक इउ स' माच आंनि एलबिस्क्रिनाव फैना सापर्ट खालामनो थाखाय ओमफ्राय जेडिया मा होनदों आदसा सुमित साल्टे नामदारना साल्टेसो नामदारना ओमफ्राय रजिया मा होनदों मिस्टार ओंखि सना नामदारना जेडि साल्टे ना मिथिबाय एलबि दोननोसैदां आङो लोगोफोर जेडिया मा होनखो मिस्टार मिथियो दे नामदार मिस्टार मिथियो दे नांबाय आरोना ओमफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो आं दुखु मोनोलै आं नाम लाना मालायनि एलबिआव आइडिजों गिदिंब्ला नोंलै मेक्सेल ब्र आंखौबो बिदि खालामखांबाय सासे मानसिया आरोना मेक्सेल ब्र आंखौबो बिदि खालामखांबाय बेनिखायनो आं एलबि होनोबो बायो दाना ओमफ्राय मिस्टारा मा होनखो औ साल्टे जेडि नामदारा मानसिफोरा बिराद बोरैबा दंथारोलै ओमफ्राय मिस्टारा मा बुंखो औ साल्टेस होनदों आरोना
लोगोफोर एलबि दोननोसै दां ना मा बुङो ओमफ्राय एबिया अन थेंक इउ स' माच दङ मेक्सेला अन थेंक इउ स' माच मेक्सेल ब्र' ओमफ्राय जेदि आदा ओंखि नामदारना रजिया थेंक इउ स' माच लोगोफोर कमेन्ट खालामना होदो दे सोर सोर दङ ओमफ्राय मिस्टारा मा होनदों रजे ओंखिआ आंनोबा जासिया बिनानाव थानाबो हो नोंलै ने मानो मिस्टारनो जासियाखै नै बिनानावखौ रजे मालाय एबिया मोनगबाय मालाय बिनानाव एबिनि हाबा जानांसिगोनलै एबार एबि बिबारा मा बुङो नोम्फानि आंनियावलाय महा नाम्बार थानो बिनि लाइना नोम्फासो नांबाय एक्सेल नोम्फानि आंनियावलाय बहा नाम्बार थानो बिनि लायनांबाय आरोना मेक्सेल होनबाय सेस मेक्सेल नोम्फा होनबाय नोंखौ ओमफ्राय जोंना रजिया मा होनदों अ मिस्टार ओंखि हरगोन दे नोंनोबो नामदारना लाबरायदोब्रा सोरबाफोर दे लाबरायदो बिबार लाबरायो लोगोफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय मिक्सेला मा होनखो ए बिबार इस्लारिया मानो हाइद खालामखोब्रा नों एथ' सापर्ट खालामो नामदारा ओं मानो हाइद खालामनांगौ एथ' सापर्ट खालामो बिबारा बिसोर सानैखौ ने मेक्सेल ओमफ्राय एबिया मा होनदों मेक्सेल सना आं बाय बाय लाथ'सै दै सना दे एबि ब्र' थेंक इउ स' माच एबि थेंक इउ स' माच हलि रजे ओंखि नामदारना ओमफ्राय रजिया मा होनदों ओइ सना मिस्टारा मा होनदों रजे ओंखि साबैसे दं बिनानाव नोंहा नामदों एबिया सनजित थाथ'दो दे बाय अके एबि थेंक इउ स' माच अके एबि दे आं थांगासिनो दं एलबि दे ओमफ्राय मेक्सेला औ दे एबि सना होनदों रजिया हलि अके होनो बिबारा मा बुंखो आंखौ खामाखै मोसौ खर' नामा मेक्सेल रकिखौसो खालामहैदों आंखौ होनना आदसा होमबा हलिया मा होनगोन रजे ओंखि नोंखौ नागिरना फैदों आं नामबाय आरोना मेक्सेल इस्लारि मा समाव एलबि होगोन बिबार दाना इस्लारिया मा समाव एलबि होगोननो मिस्टारा आं ओंखाम जानोसै सनजित दे आंबो दोनसै मेक्सेला ए नंगौ बिबार होनदों रजिया थ्रि मिस्टार ओंखिनारा दे लोगोफोर आं एलबि दोननोसै दे कमेन्ट खालामलायदे थेंक इउ स' माच आंनि एलबि सापर्ट खालामबाय दा रोजा रोजा सापर्ट थाबाय गासैनिसिमबो ओमफ्राय जाय दं दे कमेन्ट खालामना होदो खनसे टेन बान्दा दङ कमेन्ट खालामना होदो नाइटआव होआ बे नों होनाय टाइमाव नाइटआव होयो बे नों होनाय टाइमावनो मेक्सेल नों होनाय टाइमाव होयोनो मेक्सेला अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रजिया हलि ओंखि होननानै मिनिबाय मिस्टारा साथाम दं आंनो सासे हर दे रजे ओंखि नामदारना होमबालाय आंनोबो सासे ओमफ्राय मेक्सेला अन थेंक इउ स' माच आं दा फैगोन रजे नामदारा ओमफ्राय बिबारा मा बुंखो दिनै होगोन ना होआ मिथिया नामदारना ओंखि मिस्टार नामदारना रजे दा कल खालामगोन आं नामदारना रजे ओंखिनो ओमफ्राय मेक्सेला मारै एबार बेफोर सोरबा आंनि नाम लाना स्क्रिनशट खालामदे नामदारा स्क्रिनशट खालामनांगौ स्क्रिनशट खालामनो माने मेक्सेल लिंकसो नांगौ मेक्सेल लिंकजों हमनो हायो बेना सोर स्क्रिनशट माने बिनि चेनेलाव हाबलांनानै बिनि चेनेलखौ लिंक सेयार खालामनानै दोनना लानांगौ आरो ना ओमफ्राय उनाव नागिरना मोनो मानसिखौ
स्क्रिनशटजोंलाय माबोरै मोननो ओमफ्राय रजे अन थेंक इउ सो माच लोगोफोर थेंक इउ सो माच आंनि एलबि चेनेलखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय गासैखौबो एभ्रिवान गाइस थेंक इउ सो माच मेक्सेल थेंक इउ सो माच मिस्टार साल्टे थेंक इउ सो माच रजे थेंक इउ सो माच बिबार थेंक इउ सो माच आरो एभ्रिवान गाइस सोर सोर दं गासैखौबो थेंक इउ सो माच ओंखाम जानोसै आं रजे इंखि दे मिस्टार जादो औ बिदिनो खालाम दे बिबार नामदार ना अके आं दोननोसै दै लोगोफोर देलाय बिबारनि खेनसे कमेन्ट मोनबानो आं दोननोसै जोंना मिस्टार अके मेक्सेल दे बिबार आं दोननोसै दै थेंक इउ सो माच